đâu sao chưa nhìn nè tôi thấy một thằng đâu à là có dạ mày lấy hôm nay là tôi chúng ta vẫn tiếp tục hay việc này mới sẽ nêu mày ra sẽ nêu cái sẽ nêu quy trình san chẳng có thằng đây luôn thế thế đây phải là màu từ màu ơi lấy ra cây phật ra gô si shikh la phật mang đời sơn lấy ra cây phật ra gô si shikh la phật haba khayau bơ jahat tharla nang sen mau ngai dang ngai au bơ kai kha tharla जाबाय दों नोंसोरो हाथाय बाजारावल' रोंगो जाखा बाथ्रा थादोंना नोंसोर जाबायदो नोंसोरो मिनि क्लाब गामि गंसे माइनि गिदिंबायग्रा सामोल होखा नायगोन लाजिथाराबो नायगोन दा नोंसोरखौ फैनायसाय नोंसोर Birgosi shikh la phật lấy giá cây phật बिमा बिफायाथ' जेबो बुंनोथ' हाखाथारला हैया दामोन गाव गावखौनो जेरैबो एक्सपार्ट साननानै लाबाय बायग्रा महर मोखाङाबो नोंसोरना एसेबो साबजाथारला लैयाखैमोन गाव गावखौनो सिख्ला गोरलै बायदि आखल देखायबायग्रा जाबायदो नोंसोरो सेंग्रा गोरलै नायनानै रायदावबायग्रा जाबायदों नोंसोरो लामा सामायाव सिख्ला गोरलै जंखायबायग्रा लैयाखैफोर रागस्रि बिरगस्रि सिखोलाफोर बाथ्राफ्रावबो नोंसोरना खाब्रां सिब्रां लैयाखैफोर माथो बुंदों लाय फाव फेसनाबो बेखौ बा बैखौ नांगां सिग्रा नोंसोरलाय फाग्लाफोर लोंब्ला जाब्लाल' हाबा खेराइयावल' थुगां हैया दामोन थांना नायब्ला हनै न' बाङानो जेरैबो जिहं फाहं नायनायसाय जाबाय थागोन नोंसोर गामिनि सिख्रि मानसिफोरजों हदावबायग्रा थाबाय थादो नोंसोर बिमा बिफानावनो थैजासिम उदां लैयाखैफोर रागस्रि बिरगस्रि सिखोलाफोर नोंसोर बायदिया लैयाखैफोर रागस्रि
बिरगोस्रि शिखलाबो दासो लांदों नोंसोरो